मेन लामा कासमा कारण जायनिया पंचायत इलेक्शन जे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34टा मेम्बार जों बुसावो 34टा मेम्बार बुसाथानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंटे प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिस बिसिंगो बुई कारिवै उस्तारिवै रहमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खायके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक नेतृत्वे जे खाइ दंमोन रूपक गुसनो नि बिरुदे एफआईआर बो खायका किंतु बरक रूपक गुसनो आरो सादिन बाबे काम खारि दरवो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनी व्यक्तिगत फान खायै आरो सिनि उत्तर रामचंद्रगढ़ लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक गारि रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपक गुसनो एनी हाउ एटेक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खायकै जों लामाया कारनाय ते कायसासिनि रि काउंटिं सानो जों जे 2टा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रगढ़ आबन बाङै जों तिनो लामा कासो ते रूपकगन जों नेतृत्व ते जों 5-4 जन बुङो जे दङ बरनो एरेस्ट एने हाउ माखायनाय हिगे जों या करिया ताबसो जाते के फाइले ना बेला लामा कासो जागावा ताबो जों जराटे के फाय गरासिनि खुवाइनि ओंसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फायजा तिब्रा माथा बाय बीजेपी एक सिंगे टाउन बागाव हायं लायखा तिब्रा माथा बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किंतु 30 पंचायत तो जाननानै बुसालाय कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक ज दं लायखा कयेकटा जागा ता खुरमा कल्याणपुर आमबास अंगो कमलपुरगो किंतु जों रामचंद्रगढ़ 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खैमा खम उत्तर रामचंद्रगढ़ बाय समतल पदबी किंतु बरक रेकिंग खायमा गनि बथाया लाहार कासो जायतं ताबो मो बेलफां नेशनल हाईवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिफ्राय गसौ